नै दायो जोङो थांगासिनो माने बुधबार बाजाराव थांदों आरो जोंनि गामिनिफ्राय 3 किल'मिटारसो गोजानाव जायो बे बाजारा माने बियो भिडिअ'आ मैयानिसोमोन आं मैयानो होनो होननानै सानदोंमोन नाथाय एडिट खालामग'नो हायासै दिनैथ' बिस्थिबारसोना ओमफ्राय नै जोङो बाजारावहाय मोनहैबाय माने बे बाजारा बेसेबां गिदिर जायो बे बाजाराव मा मा फानो बेखौनो आं एसे दिन्थिनो नागिरदों आरो ओमफ्राय लिरनाबो होलांगोन नै जोंहा आबै दख'ना दखान आबैया नोंसो फैहरलाय आबैया जोंहा आबैया फिसौनोनो अननानै फ्रिफोर होनो नांगौनो नै आबैया खुदा गोथेना लादो लांफैदां जोंहा आबै बियो जोंहा आबै दख'ना दखान जा मोजां मोजां दख'ना फानखायो जोंहा आबैया नै सोरबाफोर लांनोबा लांफै आबै दखाना 100 दंबावो नोङो दे होआखै दाबो 100 दाबो होआखै दा स्कुल लादो स्कुल फायनो फानदों बे आबैनिफ्राय आङो दख'ना बाखि लांनायमोन ओमफ्राय 100 होनदों दाबो होआखै रायजादों फैसानिफ्राय रायदों जोंहा आबैया जाबोखौ रायना हामा न' फिसौखौनो रायनो सोरबा न' दे आबै थादो नोंहा जोंहा बैथि ना लायनोसै मैगं लायनोसै थादो मुथुआ नै गावनि लोगो मोनदों लोगो माने गामि खाथिनि आरोना सिनाखि ओमफ्राय नै आङो एसे देलायदों मबाइलाव नायनानै आंनाथ' बिदि हुदाया दंखायोना ओमफ्राय नै ना बाजारथिं थांलायबाय जोङो ना लायनो थांदों जोङो माने जोंहा न'आव मिस्ट्रि दंमोन ना मिस्ट्रिफोरनो ओंखाम जाहोनो थाखाय जों ना लायनो थांदोंमोन आरो ओमफ्राय नै बे ना फिसा फिसाखौ लाबाय ओमफ्राय माने ना बाजारखौबो आङो एसे साफायबाय आरो गासिबो माने सिनायफ्रामनाय गोजाना गामि खाथिनि गोजा बेनिखायनो आङो एसे लास्राबाय आरो गासैखौबो ओमफ्राय नैबे ना फिसाखौ आङो बिनाय आरो हरस्रादों आंनो होननानै ओमफ्राय हरबाय आरो ना सान्दा फिसा बियो जा मोजां नुखादों लाबोबाय आङो बेखौ हरनायखाय ओरैनो नै बियो जोंहा बिबोनांनि लोगो जोंहा राबननि राबन दङ माने रनसाइनि आरो मिटा गोरा जानाय हेन्सामथार ना लोगोफोर हेन्सामथार गार्लफ्रेन्ड गैया बिनिया लोगोफोर गार्लफ्रेन्ड गैया लोगोफोर बिनिया जा हेन्सामथार सोरबाफोर ओमफ्राय नै बेयाव लकेल ना फानदों नास्राय ना बोथिया ना गोरै बेबायदि आरो ओमफ्राय नै अमा बेफोरखौलाय मा खिथाबाय थानो न' लोगोफोर बाजारावथ' बेफोरखौ नुखायो अब्लाबो माने ओरैनो मा रायलायगोन जानानै आं खिथास्राबाय आरो आंना भिडिअफोरानो जाहाज जाला मालासो जाखायो लोगोफोर माने आङो भिडिअफोरखौनो मोजांखौनो लाबोनो हाया आरो बेनिखायनो आंना भिडिअफोरा बांद्राय भिउबो जाखायाना लोगोफोर अब्लाबो आं जेबो मोना मोननायालाय मेम'रि थाब्लानो जायो ओमफ्राय बाजाराव मा मा मोनो बेखौ नायलांबाय थादो आं खोन्थाबाय थाला नुनायावनो मिन्थिखायो बेफोरखौथ' खिथालायनांगौआनो गोनांथि गैस्रायामोन आरोना ओरैनो रायलायनानै होबाय आङो लांदां जाद्रायगोन होननानै ओमफ्राय माने आङो बाजाराव थांना फैनानै बेलासे उन्दुफैनायाव मा सिमां नुनाय बेखौसो खोन्थास्रानोसै आङो माने भिडिअखौ नोंसोर नायलांबाय थादो ओमफ्राय आं सिमांखौ खोन्थानोसै आरोना माने मैया बुधबारमोन ना ओमफ्राय बेलासे फैनानै आङो उन्दुफैदोंमोन आरो ओमफ्राय जोंहानावथ' मावजि मासे दङ नालाय ओमफ्राय सिमांसो दै बियो ओमफ्राय आङो मेथाइ लाबोदोंमोन आरो सिमाङावनो ओमफ्राय मेथाइ लाबोबा मावजिया माने आंनि मेथाइखौ जानो सेख'बाय आरो ओमफ्राय सिमाङाव मावजिया बिरनो हायो ओमफ्राय आंबो बिरनो हायो ओमफ्राय सेख'बाला आङो जा रागा जोंबाय ओमफ्राय मावजिया बिरख्लाबनानै आंखौ एकदम मेथाइखौ सेख'थारबाय आरो ओमफ्राय सेख'नानै लानाबो थांबाय ओमफ्राय आं जा रागा जोंबाय ओमफ्राय मावजिखौ बुनो होननानै आंबो बिरनानै बुनो नागिरबा मावजिया मा होनगोन आंखौ आगसिथिं खावलायाव सिब्राबाय आरो ओमफ्राय आङो जा खेब सानाय मोनबाय मोगथाङावनो सानाय मोनलायलायदों ओमफ्राय मोगथाङाव माने सिखारनानै खावलायाव दांबाला थर मोनबाय आरो माने आङो ओमफ्राय सिखारनानै खावलायाव दांब्ला मा होनगोन बै मोस्रोम जाथियासो खेब अरथाबना दं आरो दा जा गाजा सिमाङाबो जि गाजा नुखादों आङो सिमांखौनो ओमफ्राय आंना भिडिअआव रायलायनाया सिमांसो खोन्थाबाय माने आं मा रायलायगोन जास्राबाय ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर माने नायजोबाब्लाबो दाननानै नायदो माने भिडिअखौ लाबाय नालाय लानायखायनो आङो होजोबस्राबाय आरो ओरैनो लानानै आरो होआब्ला आं लिरैबो होलांबाय थाखादों माने मानसिफोरा बांसिनानो सिनाखि गोजाना बेनिखायनो आङो भिडिअआव होजोब्बाय र' आङो मोजां भिडिअ लाबोनो नाजाथारनोसै अनजिनि ब्लग भिडिअफोरा माने सोरनिबा बारि सोरनिबा बागान बबेबा बाजार बेफोरल'सो जाखायो नङा लोगोफोर
माने आं एसेबां गोजानावबो थांनाय जाखायाना माने न'आव थाबाय थायो आरो थांब्लाबाबो खाथि खालायावल'सो थांखायो नैबेयो जों गामिनि मैगं बेफारि ओमफ्राय बै नैबे खुमब्राखौ माने आयौ बे खुमब्राखौ आं हांसोदो जागौमोन होनना बुंदो आरो हांसो मोनजायो आं जाखौ जाखाबाय जानो लुगैसोदोंमोन आङो ओमफ्राय हनै आङो माने बैयाव मुला फिसा फानदोंमोन आरो मुला बेदर बेखौ जानो लुगैदोंमोन जा दामखा लास्रायासै आङो ओमफ्राय नैबे आबौनिया साइकेल गोमाबायनो बाजाराव सिखावबो दङना बाजारफोराव सिखावबो थाखायो अन्थावथावनो माने साइकेला साबि गैयामोन आरो साबि गैयि साइकेलखौथ' आरो मा बुंनो ना लोगोफोर खावखागोनखा सिखावाथ' बेफोरबायदिखौसो नामायखायो नालाय माने माइरं फाननो फैदोंमोन आरो बियो आबौआ गामि खाथिनिनो ओमफ्राय साइकेल गोमाजाबाय दाथ' मा उपाय थाबायना थांनांसिगोन आरो सिखावफोराबो मालाय बेबायदि थाथारो होनब्ला आरो एसे सिगाङावबो मबाइल नामा गोमानायनो नैबेयो जोंहानि आफा लोगोफोर जोंहा आफाया जा मैगं फानखायो बाजार ओमफ्राय माने आङो सारायसो लायनो थांदों आरो आंना ओंख्रि संग्रा साराया बोराय जाथारबायना ओमफ्राय सारायसो लायनो थांदोंमोन ओमफ्राय नै साराया आंना ओमफ्राय आं सारायखौ मोनसे लाबाय ओमफ्राय नायलाय बे सारायखौ मासे मोजां नुदों टुपुलुलुनो ओमफ्राय ना आंनि रायलायनायखौ माने गाजा खोनाखायो न' लोगोफोर सानजारि गुबै माने जोंनिथिं बिदिनो रायलायखायो लोगोफोर माने गाजाबाबो खोनासंदो अनजिनि रायलायनाय मा बुंबावनो ओमफ्राय आङो मानो बिदि रायलायो होननानै सोंजा माने रायलायनायखौनो रोंसिनासो मोनलांलायलांबाय ओमफ्राय नै बेफोरो मुलि माने लिरनानै होखादोंना आङो नै ओमफ्राय बेफोरखौ आङो जानो मोजां मोनसैमोन ओमफ्राय नै जों फैनायाव मिस्टि जाबाय दाना जोङो सासे लोगोनियाव बेरायनो थांलायनोसै जोंखौ लिंहरदों नालाय नायलांदो बेखौबो नै लोगोफोर माने दायो जोङो बाजारखौ जाखांबाय बाजारखौथ' जाया माने बाजार खरस खालामखांबाय आरोना ओमफ्राय दाना जोंहा मुथुनि लोगो माने बिस्रा मानो लेंहरदोंथाय बेरायनो लेंहरदों आं ओमफ्राय जों दाना बिसानाव थांलायनोसै फैदो अब्लालाय आं बेखौबो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै ओमफ्राय जाहा मुथुआ बै साथा दान्दो जादों ओइलाय जाहा मुथुआ जा गरमलै बोथोरानो अब्लाबो जा भिडिअ खालामखादों आङो माने आङो भिडिअ बानायनो जा मोजां मोनखायोना लाजिखाया आङो मानसि गेजेरफोराव थाब्लाबाबो जा भिडिअ बानायखायो नै दायो जोङो थांगासिनो माने लोगो लाहानि न'आव थांगासिनो आरो बिस्रा मानो लिंहरदोंमोनथाय ओमफ्राय नै जों मोनहैनानै मुथु पातलु दसे नायबाय ओमफ्राय दिनै आं रायलायनो रोङा मोनसोदों लाजिस्लु मोनदों मानोथाय मिन्थिला माने बेस्रा जोंखौ ड्रागनसो जानो लिंहरदोंमोन नै ड्रागना जा गोथाव मोनजाखायो आङो बेखौ मोनजाबाथाय एकदमबारे गोसोखौनो सान्थि मोनलायलायो आङो मानोथाय जा गोथाव मोनो मालायफोरा माबायदि मोनो आं मिथिला जिखिजाया आं गोथाव मोनो आरो ओमफ्राय जाबाय नै जोङो ड्रागनखौ नै माबायदि जाथारदों आङो दिनैसो मोनजाथारदो हे होननाय बायदि गाजाखाना ओमफ्राय माने जोङो ड्रागनखौ जाखांबाय नै जाखांनानै बेबायदि जिरना दोनजोब्बाय ओमफ्राय माने आंना भिडिअआ जोबनायनि लामायाव फैबाय दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय नै जों मोननैसो सेल्फि लाबाय दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै